नुबाय नाफाम सिखावनि खायदाखौ उन जाफ्लानानै खायदा खालायबाय बियो। सेंग्रि सासे नुबानो बारजाब बारजाब मोसानाय। बंस'आनो बिहार लाग्रा बंस' नालायब्रा। बिब'आबो लादों, बिफायाबो साथाम लादोंमोन, आरो दा बेबो बिदिनो आसिरा सोलोंदों। सासे सिख्ला नुबानो 90 डिग्रि सेलसियास जाग्रा। बेखायनो जेराव मोनो बेवहायनो बदनाम खालायनो नागिरो बियो। दाबो बेयो आंनि मेजेमखौ नुनानै मिरगि जाखांलायबाय बियो, हिनजावनि फ्रक गानफ्लालायनानै। आंखौ जानला मोनला बिदि दासान, मिथिबाय? आं गोसो जायोब्ला बेखौ खुदुमनो हाबावोसोमोन। आंजोंसो सिथाब सिथाब मोसाबावदों हायलुरिया, मोनथिगौ नोङो? नैबेसो मोनथिगौ, खिन्थु बिनि बेबहारा ए, बारा बेबायदि लेक्सार नङा। दाहो दे, खिबु सुग्रा आखाइजों थाव होगोन आं नोंखौ। आंखौ रागा फोजोंदों नोङो। आं नोंनि गोसोथोनायखौ गोसोथोआखैलै, आंहा दंखायो। आं नोंखौ फंबाय हिसाबैसो बुजायनाय रावै बुङोलै फंबाय, मिथिगौ नोङो? आंहा फावदुर दंखायो। बै समाव कम्पानियाव थांनायावबो नोंखौ मोजाङै बादा होबोदों आङो, आरो दाबो बेबादिनो आखलखौ सोलायनो रोङाखै नोङो। गल' गथ' बर' गथ'। जेबो खालामाखैथ' आङो। बेबादिजोंनो दिन थांसिगोन नामा नोंलाय? नोंल' खब मोजांलै।